हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि MCQs GK एन्ड एनिथिं इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायगोन। नायनानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। थुदो बिदिबा भिडिअखौ जागायदिनि। बर' थुनलाइ आफादखौ माबे मायथाइयाव दानाय जायामोन? ख नाम्बार 1992 मायथाइनि 7 नभेम्बर, द्वितीय ख नाम्बार 1953 मायथाइनि 15 फेब्रुवारि, ग नाम्बार 1952 मायथाइनि 16 नभेम्बर, घ नाम्बार 1950 मायथाइनि 16 नभेम्बर। फिन्नाय: 1952 मायथाइनि 16 नभेम्बर। चम्पारण इन्दिग' सोमावसारनायनि दैदेनगिरिया सोरमोन? ख नाम्बार बिरसा मुन्डा, द्वितीय ख नाम्बार रामचन्द्र, ग नाम्बार राजेन्द्र प्रसाद, घ नाम्बार महात्मा गान्धी। फिन्नाय: महात्मा गान्धी। एबसुनि गायसनगिरि आफादगिरिया सोरमोन? ख नाम्बार प्रमद बर', द्वितीय ख नाम्बार बानेश्वर बसुमतारी, ग नाम्बार दुम्ब्रुधर ब्रह्म, घ नाम्बार दिपेन बर'। एन्सार: बानेश्वर बसुमतारी। बर'नि फिसा ओनसोलारि खुंथाइ एबा BTC आ भारत संबिजितनि मा सिडुलाव दं? ख नाम्बार 12 सिडुल, द्वितीय ख नाम्बार 4 सिडुल, ग नाम्बार 9 सिडुल, घ नाम्बार 10 सिडुल। फिन्नाय: 10 सिडुल। बड'नि सान्थि एबा गोजोन गोरोबथाया माब्ला जायामोन? ख नाम्बार 27 जानुवारि 2021, द्वितीय ख नाम्बार 23 जानुवारि 2023, ग नाम्बार 21 जानुवारि 2020, घ नाम्बार 27 जानुवारि 2020। फिन्नाय: घ नाम्बार 27 जानुवारि 2020। मबाइल फनखौ सोर दिहुनजेनामोन? ख नाम्बार मार्क जुकारबार्ग, द्वितीय ख नाम्बार मार्टिन कुपार, ग नाम्बार चार्ल्स बाबेज, घ नाम्बार रयन्टजेन। फिन्नाय: द्वितीय ख नाम्बार मार्टिन कुपार। लकसभायाव बांसिनै साबेसे सोद्रोमा थानो हायो? ख नाम्बार 552 सा, द्वितीय ख नाम्बार 548 सा, ग नाम्बार 212 सा, घ नाम्बार 552 सा। फिन्नाय: 552 सा। 1 नं एमेन्डमेन्टनि सिगां भारत संबिजित बायदियै बैसोगोराखौ 21 बोसोर बैसोआवसो गनायोमोन, नाथाय दा बेसे बैसोआव गनायो? ख नाम्बार 16 बोसोर, द्वितीय ख नाम्बार 14 बोसोर, ग नाम्बार 18 बोसोर, घ नाम्बार 19 बोसोर। फिन्नाय: 18 बोसोर। भारतनि गोलावसिन लामा ग्रेन्ड ट्रांक र'डखौ सोर बानायामोन? ख नाम्बार शेरशाह सुरी, द्वितीय ख नाम्बार समुद्रगुप्त, ग नाम्बार बाल गंगाधर तिलक, घ नाम्बार महात्मा गान्धी। फिन्नाय: ख नाम्बार शेरशाह सुरी। भुटान हादरनि रांनि मुङा मा? ख नाम्बार थाखा, द्वितीय ख नाम्बार फैसा, ग नाम्बार एंगलट्रम, घ नाम्बार रुबल। फिन्नाय: ग नाम्बार एंगलट्रम। BTCनि सिङाव थानाय एसटिनि थिखानाय मोनसेल' लकसभा बिजाबनि मुङा मा? ख नाम्बार क'क्राझार, द्वितीय ख नाम्बार मंगलदै, ग नाम्बार कलियाबर, घ नाम्बार अट'नमास डिस्ट्रिक्ट एसटि। फिन्नाय: क'क्राझार। क'क्राझारनि दानि गाहाय जिल्ला बेंगिरिनि मुङा मा? ख नाम्बार श्री रन्जित कुनवार, द्वितीय ख नाम्बार श्री राजीव कुमार दास, ग नाम्बार श्री मति बारनाली देखा, घ नाम्बार श्री प्रदीप कुमार गुप्त। फिन्नाय: ग नाम्बार श्रीमती बारनाली देखा। आसामनि गाहाय मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सोरनि सिगाङाव समायखिरा लाया? ख नाम्बार एडभकेट जेनेरेल, द्वितीय ख नाम्बार अमित शाह, ग नाम्बार नरेन्द्र मदि, घ नाम्बार गभर्नर। फिन्नाय: घ नाम्बार गभर्नर। BTCआव साबेसे थान्दै सोद्रोमाफोरा थोंजोङै रायजोजों बिसायख'थियाव सायख'जायो? ख नाम्बार सा 21, द्वितीय ख नाम्बार सा 46, ग नाम्बार सा 40, घ नाम्बार सा 60। फिन्नाय: ग नाम्बार सा 40। आसामाव दासान्दि गंबेसे जिल्लाफोर दं? ख नाम्बार गं 28, द्वितीय ख नाम्बार गं 33, ग नाम्बार गं 34,
ग नाम्बार गं 30 फिननाय ग नाम्बार गं 34 गोरोन्थिफोरखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहर लोगोफोर थेंक्स फर वाचिं।